BPF दलनि फिन आरोबाव गेदेर खहा गोलाव सम BPFआव गोख्रों खामानि मावबोनाय आरो मददगिरि गासै सास्नि 14 नं चिरांदुवार BPFनि सोद्रोमा UPPLआव जगदान जाफैबाय। थांनाय साननैसो सिगांनिफ्रायनो 14 नं चिरांदुवारनि गोबां BPFनि मावथिफ्रा सानफा एफा UPPLआव फैयै जगदान जाफैनाय थानायखौ नुनो मोननाय जागासिनो दं। जेराव BPFनि मैखोम दैदेनगिरि खाम्फा बरगयारी बिथाङा गुबुन गुबुन जिल्लायाव जयनिं हाबाफारि लागासिनो दं। बेबादि समावनो खाम्फा बरगयारी बियाबनि BPFनि माखासे मावथि आरो मददगिरिफ्रा 14 नं चिरांदुवारनि MCLA आरो BTR हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथांनि न'आवनो फैनानै UPPL सरकारनि जौगानाय सोलोंथाइ गेलेनाय आरो प्रमद बर'नि दैदेननाय सरकारखौ मोजां मोननानै BPF दोलोखौ नागारनानै UPPL दोलोआव जगदान जाफैदों। आस्राबारि प्राइमारि BPF दलनि गोख्रों दैदेनगिरिया दिनै गावनि खुगाजोंनो बुंदों दि थांनाय 17 बोसोर BPF सरकाराव थानानै गंसेबो मोजां लामा जायासै, नाथाय दानि UPPL सरकार फैनायनि उनावनो आरो 3 बोसोरनि गेजेरावनो 14 नं चिरांदुवारनि लामाफ्रा मोजाङाव फैहांबाय होननानै फोरमायो। नोंथांमोना दिनै आस्राबारि प्राइमारिनिफ्राय BPFनि गागि सासे सोद्रोमा मावथिगिरिमोन BPFआव दिनै UPPL दोलोखौ मोजां मोननानै रनजित बसुमतारीनि न'आव फैनानै नोंथांमोना जयनिं जाफैबाय। दा माबायदि मोनदों गोसोखौ? आंथ' जोबोद गोजोननाय मोनदों। आं दिनै गामिनि एसे गारजेनबो दिनै आङो थायै 17 बोसोर थाबोदों BPFआव। आं दासिमबो जेबो माबा उन्नति जायाखै। बेनि थाखायनो आं बुहुद दुखु मोननाय थाबाय। बेनि थाखायनो आं रनजित सारनिसिम दिनै जयनिंआव फैदों। आरो जोंनि जायगायाव इसे गोबाव 17 बोसोर जाबाय, दासिमबो डेभेलप मोनसेबो जायाखै, लामा मोनसेबो जायाखै, बान्दो माबा मोनसे सुबिदाबो जेबो जायाखै। बेनि थाखायनो आङो जोंनि दानि सोलिबाय थानाय सार रनजित सारनि UPPL सरकारखौ मदद खालामनो थाखाय आङो बेयाव नुजाफैदों। फैबाय थानाय समाव UPPL दोलोआव थानानै माबायदि खामानि मावलांनो सानदों? आं फैबाय थानाय समाव UPPLनि जानानै मोजाङै मावलांनो थाखाय आखायाव लाबाय। दा आं बिथांमोनखौ मोजां मोननानै बे जायगायाव फैदों। बेनि थाखायनो आं अराय सम UPPLआवनो थाबाय थागोन। दानि आथिखालनि सोलिफु जि सरकार UPPL सरकारा नोंथांमोननि गामियाव माबायदि डेभेलपमेन्टखौ मावदों होनना सानदों? दाथ' जोंनि नायनायाव बिथांमोना मोजाङै सोलिगासिनो दङ। बांद्राय अयनायथ' जायाखै, बांद्राय गोबावबो बिथांमोना सरकार सालायाखै, दासो एसे सालायगासिनो। दासो साननो थाङोबा 3 बोसोर रानिंआव फैदों। बिथांमोना दा एसे मोजाङाव फैगासिनो। दा जोंनाबो नै लामाया एसे दा मोजाङाव बेब'स्थाया जाहांबोबाय। दा बेनि थाखाय जों मोजां मोनदों आरो। BPFनि आमोलाव नोंथाङा मा बिबानाव दं? BPFनि आमोलाव आं सासे वाकारमोन। दा नोंथांजों लोगोसे साबेसे सुबुङा बेहाय दिनै जयनिं जाफैदों? आंजों लोगोसे 3 दङ आरो गुबुन गुबुन जायगानि हनै जोंहा आदिबासिफोर दङ। बिथांमोनहाबो जोंनिनो प्राइमारिनिखा, आस्राबारि प्राइमारिनिखा। नोंथांजों लोगोसे फैफानाय गासिबो BPFनि गागि মানে মই UPPL দলক মানে ভাল পাইছোঁ। মানে মই আগত BPF দলত আছিলোঁ। সিহঁতে BPF দল 17 বছৰ চলাই পেলাই আমি একো পোৱা নাই। কাৰণ ৰঞ্জিত কিবা ছাৰে তাক আমি ভাল পাইছোঁ। সি 3 বছৰ ৰানিং চলাই আছে। তাৰ কাৰণে সিহঁত মানে আহি পেলাই আমি 17 বছৰত আপোনাৰ গাঁৱতো কেনেকুৱা উন্নতি কৰিছে BPF দলে? আমাৰ গাঁৱত একো উন্নতি কৰা নাই। এতিয়া UPPL চৰকাৰে ভালকৈ কাম কৰি আছে নেকি আপোনাৰ গাঁৱত? বৰ্তমানতো UPPL চৰকাৰে আমাক ভাল কাম কৰি আছে। আপোনালোকৰ কেইজন জয়নিং হৈছে? ইয়াত বৰ্তমান কেইজন আছে? 5 জন আছে। মুৰব্বী আছে নেকি BPF দলৰ? BPF দলে ইমান মুৰব্বী নহয়। गाव गावनि देहाखौ गोग्गो आरो गोख्रों खालामनो गोसो गुदुं लाइमोन एबा सुबुंफोरनि थाखाय मोजां खौरां। क'क्राझार सोहोरनि खोदोमथलायाव लानानै फैदों फिट सिटी मुंनि मोनसे जिम सेन्टार। सोरांस्रि नार्जारिनि गोदानै बेखेवजानाय फिट सिटी मुंनि जिम सेन्टाराव फैनानै नोंथाङा नोंथांनि देहाखौ गोग्गो आरो गोख्रों खालामना लादो। अब्ला मानोथो गोबाव खालामखो? नोंथाङा थाबैनो फिट सिटीआव एडमिसन लाहैदो। आबुंसिनै मिन्थिनो थाखाय 7896710934 नङाब्ला 9706677961 मबाइल नाम्बाराव कल खालामनो हागोन।